खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 फेब्रुवारि मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरगोन, गथ'खौ लानानै जिंगा सिनांगोन। बृष राशि। नंखाय बाथ्रानि थाखाय गुबुनजों बांसावजानो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। कर्कट राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। सिंह राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानानै गोजौ फारसे जौगालांनो हागोन, समाजाव मुं गोसारगोन। कन्या राशि। हरखाबै नोंथाङा बेराम आजारजों नाख्रेबजागोन, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। तुला राशि। गावनि अहंखारावनो रांखावरि खहा जागोन, गोबां दुखु जारलायाव गोग्लैनांगोन। वृश्चिक राशि। गोनांथार खामानिखौ मावफुंनो थाखाय गोबां गोहो बोलोनि गोनांथि जागोन, खामानिफोरा जाफुंगोन। धनु राशि। गावनि गोसोनि खोथाखौ गुबुननि सिगाङाव बुंथिना लानो हानाय नङा, गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। मकर राशि। नोंथाङा समाजनि बायदि मोजां हाबा मावनो हागोन, समाजाव नोंथांनि माना बांगोन। कुम्भ राशि। न'खरनि हाबा हुखायाव गिदिर बिबान मोनगोन, जिरायथेरनो सम मोनै जागोन। मीन राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, बिसिनि सुखु फैगोन, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुनगोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला basic computer education, English speaking environment आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे य'गानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288, 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।